क्या कर रही हो फादर जी? नांगेंसी अच्छा से धोना, ओके? अच्छा से धोना। आज गाड़ी को हम पूजा करने ले जा रही हो। इसे आंबो हिंदी रायलायनो सोलोंदो लोगोफोर। हेलो फ्रेंड्स, वेलकम बैक टू माय चैनल। स' लोगोफोर दिनै आं मोननाय गारिनि नामाव फुजा हैनो नागिरदों आरो ना। ओमफ्राय फुजा होनाय जायाखैमोन ना, एसे फुजा आरि होना लाबा मोजां जायो आरो ना। गारिनि खोथा नालाय बहुत सेफटियै सालायनो गोनां जायो दानि जुगावनो। सानफ्रोमबो एक्सिडेन्टनिल' नुनो मोनो, एक्सिडेन्ट जानाय जाथायल' जों नुयो आरो ना। बेनिखायनो खैफोद आफोदनिफ्राय जाहाथे जेरावखि थाङा माने जेराव मोजाङैनो थांनो हायो, मोजाङैनो फैफिननो हायो, बेफोरखौ साननानै इसोरनि नामाव एसे थगि होनसै आरो ना। प्रसाद ओमफ्राय न'नि बाथौखौ बावना लाग्रोबाय, लानानै ओमफ्राय जोंहा न' खाथियावनो बारा गोजान जाया आरो ना। ओमफ्राय बेयावनो माबाहैनोसै जोङो, फुजा हैनोसै आरो शिब मन्दिराव। स' नोंथांमोना भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांदो। फार्स्टआवनो जै आफा बोराइ बाथौ सोरजिगिरि आनान गसाइ जोंहानि आफा बोराइ बाथौखौ, न'नि इसोरखौ बावना लाग्रोबाय जोङो, खला सला होना लाग्रोबाय। दा जों थांनोसै लोगोफोर, रेडि जाबाय। सफैबाय जों। ओइलाय आइया बाबाजिखौ लिंनो थांगासिनो आरो ना। बाबाजिया बै न'आवनो थायो आरो। ओमफ्राय बिथिंजाय मन्दिरा फारौ दोंसोयो, फारौफोरा जि लेथ्रा खालामना दोनो खिनानै। ओमफ्राय मन्दिरखौ गोदान बानायबाय थादों आरो ना, दाबोनो जायाखै, बिराद गोबाव लाबाय। बिथिंजाय ओइ बोरमा, आंनि प्रसादखौ जाना दे। आं इथिंजाय प्रसाद दोनदो, माबा जागोन, जानाङा आंनि प्रसादखौ दे। मोजाङै दायो होगोन दे। ओइ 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 थोगोन र' खाना लायबावनि बिबारखौ। इलाय इखौबो बारसे खाजागोन। आंबो गानबाय गोथां कालार आर'नाइ, आरो आंनि बेस्ट फ्रेन्डखौबो गानहोबाय गोथां कालार आर'नाइ। मा प्लास्टिकनि बिबारनि गानहोबाय थानो होननानै जोंनि बर'नि मुंदांखा फास्रा आर'नाइ फालिखौनो गानहोबाय। इमान पिपरा अखान्थि बाबाजी, एटा बस्तु थ'ब नरे। बिथिंजाय जों आइदो आरो आंदों बावगासिनो, केमेरा हमगासिनो जोंहा आफाया आरो ना। जों बावगासिनो। शंकरा तेरे जाप के बिना चले ये सांस किस तरह। मेरा कर्म तू ही जाने, क्या बुरा है क्या भला। तेरे रास्ते पे मैं तो आंख मूंद के चला। नमो शिवाय। नमो शिवाय। पापरं पापरं देवं देवं मकराय मकराय नमो नमो। नमो नमो।
নমস্তেবং নমস্তেবং বিরূপাক্ষ দীর্ঘাক্ষ নমস্তে নমস্তে দিব্যচক্ষুষে দিব্যচক্ষুষে নম নম পিনাক বিনাক হস্তায় হস্তায় দণ্ডপাশং দণ্ডকাশং শিপানে শিবানয় নমস্ত্রয় নমস্ত্রয় লোকনাথায় লোকনাথয় ভূতনাং ভূতনাং পতয়ে নম পতায় নমঃ বাণেশ্বরায় বাণেশ্বরায় নরকার্ণ নরকর্ণ অবতারণায় অবতারণ জ্ঞান জ্ঞান প্রদায় প্রদায় করুণাময় করুণাময় সাগরায় সাগরায় কর্পূর কর্প কুন্দ কুন্দ লেন্দু ইন্দ্র জটাধরায় জটাধরায় দারিদ্র দারিদ্র দুঃখদহনায় দুঃখজনয় নমঃ শিবায় নমঃ শিবায় নম নম শিবায় শিবায় শান্তায় শান্তায় কারণ কার है उस तरह मुझे भरम था जो है मेरा था कभी नहीं मेरा अर्थ क्या निरर्थ क्या जो भी है सभी तेरा तेरे सामने है झुका मेरे सर पे हाथ रख तेरा नमो नमो शंकरा ओम राम शंकरा जय ओम राम शंभो हे शिवाय शंकरा नमो नमो शंकरा ओम राम शंकरा ভগবান কোনো মন্দিরের মন্দিৰত পাৰ নাথাকিলে মন্দিৰ নিচিনা নালাগে ন বাবাজী হাতত বান্ধি দিম পূজা কৰি দিম শস্য সংকল্পী সিদ্ধি বস্তু ওম ভয় जाथो बेखौ जाथो শুভায় स्कुटिखौ सालायनोसै आरो ना ओमफ्राय नै लोगोफोर जों बावखांबाय बावनानै आं स्कुटिखौ ससे सालायना फैबाय आरो ना बै मन्दिरनि गेटसिम आरो नै आइदो आरो बाबादो केमेरा हमगासिनो इथिंजाय केमेराखौनो माबायदि हमगासिनो ना जोंहा बाबाया सालायनो थांगासिनो आं सालायनो बारा रोङा आरो ना लोगोफोर बारा रोङा माने एक्चुवेलि जोंहा इदि गारिबो गैखायामोन नालाय ओमफ्राय बेनो आंनि फार्स्ट टाइम सोलोंनाय आरो सालायनाय जादों आरो ना मेरा कर्म तू ही जाने क्या बुरा है क्या भला तेरे रास्ते पे मैं तो स' लोगोफोर दा जों न'आव सफैबाय फुजा होना फैखांनानै बाबाजिया बुंना हरबाय आरो ना जेन फुजा खालामबानो जे जों माने एक्सिडेन्ट जानायनिफ्राय खारग'गोन बे नङा माने माखासे गावनि सायावबो डिपेन्ड खालामो न लोगोफोर माने बुङो ना स्ल' ड्राइभ सेफ लाइफ न माखौ बुङो स' गारिखौ एसे साबधान हिन्जावसा मानसिफोराथ' र' बारा साखावखाया खिन्थु हौवासाफोराथ' एकदम बाइक स्कुटि मोनबानो एकदम साखावनायनि तालावनो थाखायो आरो ना बिखेखौ हौवासाफोरखौ बांसिन बुङो आरो ना माने स्ल' सालायबानो जाबाय गोबां सानफ्रोमबो गारि एक्सिडेन्ट जानाय खोनायो जोङो न सानफ्रोमबो बुंबाबो लस गैया आरो ना दिनैबो बहाबा जादोंदां नाथाय जों मोनथियाखै बेनिखायनो गारि मटरबो बांबाय दाथ' आरो गभर्नमेन्टआ माने स्कुटि होनायदो माने फार्स्ट डिभिजनथ' गोबां थांदों न 2020नियानो 22,000 जनमोन स' 22,000 जनखौ मालाबानो रानखांबाय नै जोंनिखौ होलायबाय 10,000 जननो अब्ला गोबां गारि बांबाय न बुंनो थाङोबा स' गारि मटर गोबां बांबाय ट्राफिक जामाबो बहुत जायो बेनिखायनो स्ल' सालायबानो जाबाय आरो ना बिदिनो गोबां गभर्नमेन्टनि होनाय स्कुटिखौ इदिनो थांनाय बोसोर मोननायफोरा सालायनानै इदिनो गोबां एक्सिडेन्ट जादों आरो ना स' मोजाङै ताल लानानै सालायबानो जाबाय आंथ' गारि मटर गोबां गिखायो आं दाबो मोजांखौनो सालायनो रोङा आरो ना मेन रडफोराव गियो आरो ना टाउनफोराव सालायनो गारि मटर गोबां ना ओमफ्राय गारि मटर बारा खारिफोराव बेफोराव सालायनो एसे हायो आरो ना ओमफ्राय गिखायो आंबो गारि मटर स' आं बेखौनो बुंनो हागोन जे लोगोफोरनिसिम बा नोंथांमोननिसिम आं बेखौनो बुंनो हागोन जे स्ल' सालायबानो जाबाय गारिफोरखौ एसे ताल लानानै जेन माखासे ग्रहबो थायो न लोगोफोर मानसिफोरनाव ग्रहबो थायो ग्रहफोरनि थाखाय मालाबा माने जानो नङि जाथायफोराबो बोरैबा अकस्मात जायो स' जानो गोनां जाथायफोरखौथ' जों रावबो एडभान्सलि मिथिखाया न जाबासो जों मोनथियो स' मानसिनाव ग्रह थायो आरो ना स' बिदि होननानै जों इसोरनाव आर'ज गाबबायबो थानांगोन जेन खैफोद आफोदाव जोंखौ खोलैया जेराव थाङो जों मोजाङै फैनो हायो बिदिनोसै आरो
स' दिनै आङो स्कुटिनि नामाव फुजा होनो हाबाय आं गोजोननाय मोनबाय आरो स' लोगोफोर दिनैनि भिडिअ बिसोरनोसै नोंथांमोना नायनानै मोजां मोनबोबा लाइक कमेन्ट साबस्क्राइब थेंक इउ फर वाचिं बाय बाय